हेलो गाइस आं दा बुंनो नागिरदों फनपे जों बोरै मानिखौ ट्रेन्सफार खालामो बेखौ आं दा नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। जायफोर बिथांमोना दासिमबो फनपे जों मानिखौ ट्रेन्सफार खालामफेराखै बिथांमोना नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै। फनपेआव क्लिक खालामबाय आङो। लडिं जागासिनो दं, अपेन जाथ'वाखै, एसे सम नांगोन। ओपन जाबाय नै बायदि अपशन नुनो मोनबाय। बैंक एकाउंट एड, एक्टिवेट वालेट, एड न्यू कार्ड, एड फट'। बेनि सिङाव एकाउंट सेलेक्ट खालामनाय, एक्टिवेट वालेट जों बेखौ नांथ'ला, एड न्यू कार्ड माने कार्ड लाबोदेरनाय, बे एड फट' नों फट'खौ लाबोदेरनो हायो नोङो। नै टू कन्टेक्ट, टू एकाउंट, टू सेल्फ, बैंक बेलेन्स। बे टू कन्टेक्टआव जुदि नोंनि लोगोफोरा सोरबाफोर भीम माने भीम एप खुलिनाय दङब्ला, पेटीएम एप खुलिनाय बा फनपे खुलिनाय दं, बेफोरबायदि दङब्ला माने फैसाखौ कन्टेक्ट नाम्बारजों डाइरेक्ट सेन्ड खालामहरनो हागोन आरो। टू एकाउन्टआ जाबाय एकाउन्ट नाम्बारजों फैसा सेन्ड खालामहरनाय। टू सेल्फआ जाबाय गावनाव सोनानै बैंक बेलेन्स, बेहाय गावनि बैंक बेलेन्सखौ नायनाय, बेसेबां दं बेखौ नायनाय आरो। दा आं नोंसोरनो खोन्थानो नागिरदों टू एकाउन्ट नाम्बारजों फैसाखौ बोरै ट्रेन्सफार खालामो बेखौ आं दा नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना सोरबाफोर रोंखायोब्लाथ' रोंखायोसै, आरो रोङाब्ला नैबे आंनि ट्रेन्सफार खालामनायखौ नायनानै सोलोंनानै नोंथांमोनाबो ट्रेन्सफार खालामनो हागोन आरो। आं दा टू एकाउन्ट बेयाव क्लिक खालामसै। क्लिक खालामबाय आङो। बेनिफ्राय नै बै गाहायाव सेरनो नांगोन आरो क्लिक खालामनांगोन। एड बैंक एकाउन्ट बेहाय क्लिक खालामबाय आं दा। बेनिफ्राय नैबे आईबीसी कड नाम्बार होनांगोन, एकाउन्ट नाम्बार नांगोन, कनफार्म एकाउन्ट नाम्बार, एकाउन्ट हल्डार नेम, फन नाम्बार, निक नेम माने लाखुमानाय नाम आरो। माने बे होननांगोन नों फैसाखौ जायनाव ट्रेन्सफार खालामगोन बै मानसिनि CICF नाम्बार, CICF नङा, आईबीसी कड नाम्बार, एकाउन्ट नाम्बार, बै मानसिनिखौ होजोबनांगोन आरो। नों जायनाव ट्रेन्सफार खालामदों बै मानसिनि एड्रेसखौ बेयाव होजोबनांगोन आरो। पासबुकआव थायो बेखौ नायनानै होब्लानो जाबाय। नैबेहाय नांगौ आईबीसी कड होदो, एकाउन्ट नाम्बार होदो, बेहाय बेयाव होनायखौनो बेहाय होनांगोन। कनफार्म एकाउन्ट नाम्बारनो बेखौनो होफिननांगोन। ओमफ्राय एकाउन्ट हल्डार नेम, बै एकाउन्ट हल्डारनि नामखौ होबानो जाबाय आरो। फन नाम्बार, बेहाय फन नाम्बार होनांगौ। माने फन नाम्बारा जाबाय नों जायनाव फैसाखौ ट्रेन्सफार खालामनांगोन बै मानसिनि एकाउन्टआव होनाय फन नाम्बारखौसो नांगोन आरो। बेहाय गावनिखौ होबा जानाय नङा। बेनिफ्राय निक नेमा जाबाय मोनसे लाखुमानाय नाम, बेखौ गावबागाव लाखुमानाय मोनसे लाखुमानाय नाम थायोना, बेखौ होबानो जाबाय आरो। नोंथांमोना बेखौ सोरनावबा ट्रेन्सफार खालामनोबा पासबुकआव नायनानै होबानो जाबाय आरो। बेखौ गासिबो फिलआप खालामखांनायनि उनाव नैबेहाय कनफार्माव होनांगोन। कनफार्म बे जाखांगोन, दा गोदोनानै दंथ'यो दा। बेखौ फिलआप खालामबासो जाखाङो बियो। आईबीसी कड नाम्बारखौ बेहाय होनांगोन। बेनिफ्राय नैबेहाय एमाउन्टखौ होनांगोन आरो। नों बेसेबां एमाउन्ट होयो बेहाय होनांगोन आरो। एमाउन्टखौ होबाय आं 10 थाखा। बेनिफ्राय बेयाव मोनसे मेसेज फैगोन आरो नों माबाबा बेहाय सेन्ड खालामब्ला। आं दा सेन्ड खालामसै। माने बेहाय सिगाङावनो लाखानाय मोनसे पिन नाम्बार दङ, बे पिनखौ होनांगोन आरो। बेनिफ्राय नैबे राइट साइडआव क्लिक खालामनांगोन। जाबाय, नै दा मेसेजबो फैबाय। साक्सेसफुल जाबाय आरो दा मानिया। नै गोजौआव नुदोंना ट्रेन्जेक्सन साक्सेसफुल जाबाय।
स' नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गोबांनिफ्राय गोबां शेयार खालाम आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसेनो बेल आइकनावबो क्लिक खालामना हो जाहाथे आंनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सौहैयो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद साबायखर थाबाय। थेंक इउ स' माच।